नोङो जिबौ सौनायखौ एकदम फोराननो हाखायोना? हायो मोदोमाव हां आरो एसे जिउ थायोब्लानो बे मुलिखौ मोनाब्लानो थांगोन आरो सैमा अरनायखौ होयो। बेनि अनगायैहाय गोबां मावजि अरनाय, सिनिमाला अरनाय, थाम्फै अरनायाबो गोबां मानसिफोरा सोखाजानायखौ बुंनो हाबाय। आच्छा नोंथ' मोनसे बुस्थुआ बिराद फेमास जानानै दङ जिबौनि। औ नोङो जिबौ सौनायखौ एकदम फोराननो हाखायोना? हायो। मा जिबौ सौनायखौ हायो? संसाराव जिखि जिबौआनो जाया मानो बे मुलि मोनसेयानो गासैबो खामानिखौ मावजोबगोन आरो। आच्छा होमबा नोङो जिबौनिखौ हाजोबखायो? जिहेथु बिनि मोदोमाव हां आरो एसे जिउ थायोब्लानो बे मुलिखौ मोनाब्लानो थांगोन आरो। जेबो खोथा गैया? जेबो खोथा गैया। हां नांगौ आरोखि ना? हां नांगौ, मन'नो रोंनांगोन। औ। मन'नो रोङाब्लाबो बिनि हांजों थांनाय बिहा हां थानांगोन आरो अब्ला बियो बासायजानायखौ मोनगोन। बे जिबौनि थांबाय, जिबौआथ' 100% होनबा? औ। ओमफ्राय आरो मा होबावो नोङो? सैमानि? सैमा अरनायखौ होयो। सैमा अरनाया अरखालि होनो मोनोब्ला साबसिन जायो। औ। ओरैनो खय घन्टानि बिथोराव होनो मोननांगौ सैमानिखौ? मथा मथि सानसेनि गेजेराव जिखि टाइमाव जाया मानो सानसेनि गेजेराव होनो मोननांगौ आरो। साननै सानथाम लेट जायोबा? लेट जायोब्ला बेखौ गाराय खालामफिननांगौ जायो। बिनि गेसा, बिनि बिजानुआ ओंखारनांगौनि थाखाय जुदि गाराया होथेबायब्लाबो बिनि आसि बिमायावहाय नारें सुफोर लानानै दुरुंजों फाननानै थुनानै होनांगौ आरो। एसे थै गब्लानो जागोन। बे थैनि लामाखौ नांथारगोन, नङाब्ला बिनि बिजानुआ ओंखारनाय नङा आरो। होमबा साननै सानथामबा सप्तासेनि गेजेरब्लाबो हामखायो आरोखि बेबो होमबा? हामो। 100% खा? आरो बेनिफ्राय माने बे आसि बिमायावहाय दुरुंजों फाननानै थै ओंखारजासे बेखौ सुजों थुनांगोन आरो। खिन्थु खुनु लहाखौ बिनि मोदोमाव फोनांनो मोननाय नङा। बिदिनो बिफांनि सुफोर एबा ना खांख्राइ खर'फोर दङब्ला बिजोंबो जागोन। नङाबा गुमा नारेंफोरनि आथिंजोंबो गावनो हागोन। बेबायदि खालामोब्लानो जागोन आरो। बेनि अनगा? बेनि अनगायैहाय गोबां बेबायदिनो मावजि अरनाय, सिनिमाला अरनाय, थाम्फै अरनायाबो गोबां मानसिफोरा सोखाजानायखौ बुंनो हाबाय। र' मा थाम्फै होनदोंमोनलाय? डेंगु, एनकेफेलाइटिस, बे मोननै जात थाम्फैनि बिजानुआ मानसिखौ फोथैयो। बुंनो थाङोब्ला जोंनि लांनाय मानसिफोरा थैखौ टेस्ट खालामनानै मोननाय मानसिफ्रा आंनाव फैयै गोबां मानसिफ्रा सोखाजानायखौ मोनलांबाय। आरो जोंनि एरियानि मानसिफ्रा गोबां मानसिफ्रा बेबादि थाम्फैजों अरजानानै जाबाय। बिसोर गासैबो इसोरनि अननायजों सोखाजानायखौ मोनजोबबाय। फाहामनो गोरलै। नोङो एरियानि खोथा बुंनांला। एरियायावहाय जोंना नोंखौ मिन्थिजोबखाबाय। नोंखौ फाहामहोनानै अलरेडि एरियानि मानसिया मिन्थिजोबखाबाय। दा नों बाहेरानि मानसिफोरखौसो मा खावलायनो सानो? बाहेरानि मानसिफ्रा सोरबा सासेनाव फन नाम्बारा थायोब्ला नाम्बारखौ होना होनसै। नाम्बारखौ होनानै होदो। बे होनाय नाम्बाराव बुब्लानो आंखौ मोननो हागोन। नोंनिखौ होगोन ना आंनिखौ होगोन? नोंनिखौनो हो। नोंनिखौ होला? आंनिखौ होला। नों मिथिब्लानो आंबो मिथिगोन नालाय। नोंनिखौ होना होबाबो जाबाय आरो। ओमफ्राय मोनसे खोथाबाव, बे फुराना जिबौ सौनाय, सोरनाबा बिजि थुनाय मा थुनायजों दमायनानै दङ। ओमफ्राय एफा एनै मालाबा सानाय होनाय जिबौ सौनायनि बेफोर हामगोन ना हामा? हामो। बेबो हामसिनो? बेबो हामो। खिन्थु बेखौबो थैनि लामा खालामनानै होनांगोन। बिदिनो आसि बिमाफ्राव दुरुंजों फाननानै सुफोरजों थुना होनांगोन। बिजोंनो बे सानाय सुनायनि गेसा बिजोंनो ओंखारनांगोन आरो ओंखारगोन। अब्ला सोखाजानायखौ मोननो हागोन। जेसेबांखि फुरानानो जाया मानो हामो। हामो ना? औ। होमबा बेनोसै? बेनोसै।